दिनै नोंथांमोननि खाथियाव आरोबाव भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय बाथौसाफोरनि जेवरा दुमनाय हाबाफारि। दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लाना फैलायबाय, मानोना बर'फोरनि गुबै धोरोमा बाथौ हिसाबै बाथौनि गोबां मिथिनो गोनां बाहागोफोर दङ, नाथाय जों बांसिनखौनो रोंजोबला। इसेल' गियानजों नोंथांमोननि खाथियाव भिडिअल' देखायनो सानदों। जों जेबो नोंथांमोननि खाथियाव फोरमायनो हानाय नङागोन। नोंथांमोना आंजों थाबाय था। आंनि भिडिअ दिन्थिनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थागोन। गोजोन्थों। Dia metai budang man, dia tulisnya metai tidak benar, ya? Kenapa? Kita dulu. Tanda dia mana ya bodoh? Beli dulu mana? Ini mana ada lagu mana? Beli dulu. Beli.
এইটো থাকি গ'ল